औ सोर जाखो? आंथ' सिनायनो हायासै। आंनि मुङाथ' बुदायसो। आं आंनि सिनायथिखौ उनाव होगोन। नोंनि मुङाथ' दैमालुसो फिसा। बे मुंखौ नोंनि जोनोमगिरि बिमायानो दोनलांदों फिसा। हा? आइ बाथुलासो आंनि मुंखौ बुदाय दोनदों, नाथाय आंखौ दा सोर दैमालु होननानै गाबज्रियो? फिसा, दिनैनिफ्राय नोंनि मुङा दैमालुसो जासिगोन फिसा। थारैनो नोंनि गोहो बोलोआ बाख्नायजाथाव फिसा। बुंनायसाय दौरि बोराय, नोंथाङा आंनो मा बोर होनो फैदों? दैमालु, बे आंनि आसि थाइबानि गेजेराव थाइसेखौ दांनानै बोर हो फिसा। नोंनि साननाय हनाया जाफुङो। आसि थाइसेनि बोरखौलाय आंलाय मानो? होनोबा आसि थाइबानि बोरखौ बोजब, आसि थाइबा हमनानै बोर हो। दैमालु, आं बोराइ बाथौ, आंनि बुंनायखौ जोबोद हेव खालामबाय नों। साबगौ, आंनि बोर सानस्रिनायाव सासे गेदेर जोहोलाव जागोन नों, फेलें जानाय नङा। बेरेखाबो जानाय नङा, हुरागासे जोबोद मान मोनगोन नों। आंखौ हेव खालामनायनि दुगायाव देरहानानैब्लाबो सातजालायाव गोग्लैनानै थैनांगोन नों दैमालु, गनाय नङा। हा? मा सोमोनांथाव बाथ्रा खोनासंनो आं खांखिबाय। बुदाय, बुदाय, नोंनि बाथौ खुलुमनाया जोब्बायना? औ आदा, जोब्बायमोन। सोरजोंथो हारसिङै रायज्लायबाय थायामोन नों बुदाय? मोनसे सोमोनांथाव जाथाय जालांबाय आदा। मा जाथाय बुदाय? माबा आदा, आंनि गुबै मुङा दैमालुसोनो। आंनि आइ जोनोमगिरि दोनलांनाय आंनि आइ गदायासो आंखौ बुदाय मुं दोनदोंनो आदा। साबगौ, दिनैनिफ्राय नोंनि मुंखौ दैमालु मुङैनो फोसावनोसै आं। नंगौ, नोंहा रावबो गैया, आं बेखौ गनायो। उन्दै समाव बिमा बिफा थैजाना बिमा बाथुलनि आखायाव सातजारला जानायखौ नुना आं नोंखौ जोंनि ओंखाम संग्रा खालामना लाफैदों दैमालु। नों जोंनि आखायावनो देरो लावो, जों नोंखौ मोजाङैनो मिथिगौ। नोंबो जोंखौ मोजाङै मिथिनो आद्रा गैया। उन्दैनिफ्रायनो नों जोंखौ बिदा असे बायदि सिबिबोदों। जोंनि अननाया जेब्लायबो नोंनि फारसे थागोन दैमालु। गोबां बोसोर बारलांनायनि उनाव दैमालुआ सान्थ्रि गाहाय बिबानखौ मोननायसै। दावहा सोरजों? रायजोगिरिनो खिन्थाहैदों थान्दै, दावहानि थाखाय थियारि जाबाय होननानै। थां थान्दै, खिन्थाहै। बेखौबो डिमापुर नोगोराव बयनिबो सिगाङाव खिन्थाहैथां, बुदायनि मुङा दैमालुसो जाबाय। आरो रायजोगिरिनो खिन्थाहैथां, डिमापुर नोगोराव गिदिर खेराइ फुजा होनांगौ होनना, जाहाथे जों दावहायाव देरहासारनो हायो। दावहायाव देरहानानै हादोरनि मानखौ लाखियो। जाबाय दे। राजानि बिथोन बादियै दैमालुआ गोबां सान्थ्रिफोर आरो हाथियारनि लाहार फाहार खालामनानै ब्रह्म हादोर गाग्लोबनो ओंखारलांनायसै। नाथाय दुखु गोनां बाथ्रा दि जोहोलाव दैमालुआ जेब्ला दावहानिफ्राय देरहासारनानै न'आव फैफिनो, अब्ला बिनि गोहो बोलोनि सायाव हिंसा हिंसि जालायनानै राजा दैमाला जोहोलाव दैमालुखौ
जोबोद दुखुनांथाव आरो गाज्रि रोखोमै बुथारनायनि राहा। थै नों साला। गोबां नाजानायनि उनावबो दैमालुखौ बुथारनो हायियाव दैमालुनि बिमा बाथुलनि मदद लानानै दैमालुनि खोमायाव सेहा गुदुं लुनानै दैमालुखौ बुथारनो हानायसै। दैमालुनि जिउआ अरायनि थाखाय गोमोरलांनायसै।